मासेयाबो फैगौ नै जा गियो खाथियाव जिरायबा आरोना ओमफ्राय बेलासि टाइमाव बिदि माइरं होबा बिराद मोजां जायो आरो माथामजों बैहा एक्सट्रा थायो बिसोर बांद्राय सुखुवा बेखौ बेलासि टाइमावहाय बिदि ओंखाम होनानै नायबाय थानो बिराद मोजां जायो आरोना नै दा मोजां जाखायो आरो माथामजोंहाय अखायानो नायलाय लोगोफोर आयै मादि जादों जोमैया थोस बोरैबा सिस्टेम जाखादोंहाय लोगोफोर अखा खोरोमदों अखा हानो हासिगौ फुवा जा मोजां नुदों आरोना जोमैखौहाय बेलासिनि दुगैनांसिगोन खेला खालामजाला गरमजों